आयै नोंबो थांफाबानो जायोमोन ना नाङा दे आबा मानो थांनो आंलाय गावहानो जेराव जोंखौ जेबोखौनो साना खोमा दे बेखायनोथ' जोङो जेबोखौनो बुङाखै बिदि नंद्राया दे आयै माथो बिनि खोथा आबा थांथों दे आबा नोंबो थाङो ना नोंबो थाङो जेरै थाङो ना सोरां थाङो आंजों ओमफ्राय नोंजों थांनायाव गैया दे बेनाव आलासिबो थाङा जाहैयाबो गाहैयाबो गाव जेला खस्थ' मोननानै फस्थायगोन अब्लासो बिमाखौ गोसोखांगोन बियो नाथाय आयै बास नोंल' फरायनायाव गोसो हो मोजाङै बिनि बायदि फाल्थु दाजासै आरो नोंबो एबारथ' कलेज मोनसिगोन ने आबा मोजां फराय जागोन दे आयै गावनि खाफालखौ गावसो बिदि खालामना लादों दे आं मानो थांनो आइयाथ' बिराद रागा जोंबायलै आब'खौ ओमफ्राय आब'जों रायलायनो लुगैदोंमोन ना आङो आयै मादैमोना माला फैगोन मिन्थिया दे आबा आं खबर लायाखै दे जाफा दे जाबायसै दे इसोरा नोंसोर सानैनि संसारखौ जेब्लायबो सुखु गोजोन आरो खुसियै लाखिथों बिसिनि न'निफ्राय मानसि फैबायानो होनबा एबारथ' एसे एनैबाबो सम्पथिया मोनबोखासिगोनहाय आमाइजो अब्ला दे जोंबो थांदिनि अब्लालाय जियानो जा दाथ' गथ'फ्राबो बेफोरबायदि माबाबायबा हाबायानो जाबायबा दायो हनै बिसोरबो गावजों गाव लालायखाबायबालाय दालाय मानिथो रागा जोंलायबावनो मानिथो गाज्रि मोनलायबावनो नङा होमबा औ बेखौनोथ' आं बुंबाय थादोंमोनहाय दाख्लैनिफ्रायनो बिहामजोखौ न'आवबो खबर हरदो खिन्थाहरदो होननानै बेनोथ' जोंहाबो हजों फैनो सानबाय थानानैनो फैनाय जाबाय आरो गथ'फोरनि खुसियानो जोंनिबो खुसि नङा होनब्ला मिलामिसि बिदिनो खालामलायनोसै आरो बेखौनो जोंबो एसे रायलायहैनोसै होननानै फैनाय जाबाय हामदो दे हामजा आथिमंगलनि एसे थैयारिफोर खालामबा मोजां जासिगोन दे हा बिदिनोथ' आरो दाथ' हिनजावसा गथ' नोंस्राबो एसे नायलायदो औ जेबो सिन्था खालामनाङाहाय जोंहा बिहामजोआ फिसाजो बायदिसो लाखिगोन आयौ जोंहा नानियाबो बिदिब्ला बिमा बायदि बिखुनजोखौनो मोनबाय अब्लालाय आइ आफा ओरैनो दसेल' फैनाय जाबायना दे जेबो नङा दे जावैसो एबारथ' नोंसोरसो थांनांसिगोन नालाय मिजिं जावैसो एबारथ' बे आखाइखौ नोंसोर सानैजों थैस' थांस' नागारलायनो नांला जागोन आयै आरो खोनासंखा दे नोंखुनजोआ बिराद खावनो जोंना नानिखौ लाबोनानै खुसियै दोनाबानै मोनगोनसो मिन्थिबाय आंखौ नागारबावा जागोन दे आयै लावथिसो मोनखागोन आंजों हले जेब्लायबो खुसियै लाखिनो नाजागोन आं आयै जेब्लायबो सानैजों बेफोरबायदिनो अनलायनानै था मिन्थिबाय ओमफ्राय आबा नोंसोर गारि औ बाबा लाबोखादोंमोन बैयाव ने दोनदोंमोन आङो आयौ बासै बुरजा फैसा रानि नैबेखौ लाखिनो नाङा मादै मानोथो होलांबावनो बेखौलाय बिहामजो बिदि होनायखौ हामाना अननानै होनायखौ आरो बेबो नै गावनिनो बिमा दै लाखिदो दे औथ' आरोहाय आं बाहेरायाव थांनि र' एसे आयौ एसे बुरजा फैसा बेखौ बिहामजोनिफ्राय बहननायनि खायदा बोरै बाहायनांसिगोन मादै आइनि बुंनायखौ जेबो साननो नांला बेना बिदिनोसै नङा रानि जोंबोथ' मालाय नङाना नोंनिनो गावनि मानो नांगौ मानो नाङा जायोना बेखायनो अननानै होदों आङो ला नोंखुनजोनो होआखै दा आङो नोंनोसो होदों मिन्थिबाय थादो रानि नोंबो बेफोरबायदि फैबाय जोंखौ नागारनानै बिखाय नोंखौ बेफोरबायदि गालांबावनो दिनै गोसोखाङो थाबैनो र' नोंनि आइखौबो फैगोन आङो मिन्थिबाय जागोन मादै ओमफ्राय आइया नों जेबो सिन्था खालामनाङा नोंल' खुसियै थादो आरो माबा मोनसे जायोब्लानो नै बेनो मादै जुदिखौ गोसोखां मिन्थिबाय दुखुफोर मोनोब्ला सहायनानै थानाङा आंखौ खोन्था मा गोसो गालांबावनो दिनै नाथाय उफाय गैया दे थादो नानि मा बुंबावगोन आं दिनै आंखौनो एकदम जिन्ज्रिजों खानानै दोनजानाय बायदि मोनबाय आङो एकदम राहा गोमाजानाय बायदि मोनजोब्बाय आङो गावनि बिमाखौ बोरै आखाइबो होनो हानोब्रा आङो थारैनो नंगौ मेहेर बे बुहुमाव बिमानिफ्राय देरसिन आरो जेबो गैया जायनि थाखायसो नों बे मोनसे जिउखौ मोनदों मालाबाबो बेखौ आखाइ होनो दा सानदों गाज्रिब्लाबो मोजांब्लाबोथ' नोंनिनो आइ एकदम गोसोआव हमथानानै थाथारबायलै आङो जेखियानो जाया मानो आंनि आइनि गोरोन्थिफोरनि थाखाय बिनि जानानै नोंनाव निमाहा बियोलै आङो लाजिनायबो मोनजोब्बायलै आङो बेफोरबायदि दा बुंना नोङो आइया जि खालामबाय नाथाय नोंहा बिनि थाखाय लाजिनांगौ जेबो गोनांथि गैया थेवबोथ' बोरैबा मोनोना रायब्लाबो बुंब्लाबोथ' जेबोआनो हाबला जेबेनाव मेलेमफोरानो खमसो जालायलांबायदांलै जेलावबो थाङा न'आव थांखांबायानो दायखौबो खालामबायानो थायो माबायदि बुजिनोबो रोंलालै बियो आंथ' मा बुंबावगोन दिनै आबा मेहेर
मानो बिदि बुंदों नों आजा आंथ' नोंखौ नुफेराखै आजा अब्लाबो आं नोंनि बादै जायो बे आब' जुरियानो नोंखौ आंनिफ्राय गोजान खालामदों बेखायनो दिनै आंनि आजा मोनथाया आंखौनो सिनायलायबावासै बे जुरिया नोंनो जेबो खिन्थायाखै आबा बिनि थाखायनोथ' नों आंनिफ्राय गोजान जादोंमोन मिन्थिबाय आबा मोनथाय गाज्रि आबा बिनि थाखायनोथ' नोंनिफ्राय बेसेबा गोजानाव थानांदों आङो बिदि नङाथ' आजा दे जियानो जा आयौ देरगुलायथारबाय दिनै सेंग्रा गिदिर जालायबाय नोङो आंजों दसे रायलायबाव आजा आयौ दिनैसो बे नायनो लुबैनानै बे मेगना आंना नुदों नोंखौ आदे बेथा आंबो बे न'निनो मानसि नालाय नोंनि आबैया आंनि आइसो दा ओमफ्राय नों दा जेरैबायदि आलासि जानो फैदों आंबो बेबायदिनो फैदों ओमफ्रायथ' नोंखौ आं बिदि फैगोन होनना मिन्थियामोन ना माबाथ' जेबो जा माबा माबि बायनानै दोनगौमोन दे आङो आयौ ओमफ्राय आइयाबो खिन्थालायबावाखै आंनो नोंखौ फैगोन होननानै माबा साना नों माबोरै दङ आं नोंखौ बेसेबा गोसोखांबाय थायोमोन नाथाय फैनोसो हायामोन आङो मोनथाय मादै नङा बियो दे नों आबैजों थांनाय आं फैगासिनो दे दसे रायलायदोंमोन आजाजों मादै नोंखौ सिगाङावनो बुंखाबायना जोंनि आजानिफ्राय गोजानाव था होननानै नोंखौ बेयाव दं होनना मिन्थियामोन आङो नङाबाथ' फैनायबो नङामोन दा जुदि आफाया मिन्थिनांगौ ना मोजां जानाय नङा मानो बिदि रागा जोंबाय थाखो आजा जा जानांगौ सिगाङाव जानानै थांबायना दुखु मोनोलै मादै नोंनि बेफोरबायदि खालामनायखौ नाथाय नोंथ' मा बुजिनो नङा होमबा गुबुननि खुसियाव नोजोर लागायग्रासो नोङो बेफोरबायदि जेबो नङा आजा ओमफ्रायथ' आंनि आइनि खुसिखौ सेनो सानबाय थायोना नोङो नोंजोंथ' रायलायनो बायो आङो बे गोरिब बिमायानो फोरोंजोब्बाय बिसोरखौ दाना बिमादैखौसो गाज्रि सानग्रा जाबाय बेबो आजाया ओमफ्रायथ' औ बिराद दोखो दोखो मेगन सायो आंहाबो जुरिखौ मा गैया बेनाव गासैबो दंजोबो अब्लाबो मोन्थायखौ हराखै बे आंनो साल्ला नाथाय दाथ' मोन्थाया देरखाबायना नायगोन आं आब' नोंथ' आंखौनो एसेबो फोथायथारासै ना आबा नोंखौथ' मा फोथायबावनो आयै गावनि दायखौ लाखुमानो नाजागासिनो नोङो नाथाय बेफोरबायदि जेबो नङा आयै जियानो जा नों गावनि दायखौल' मानिनानै लादो दे नांगौबा जों रायलाय होनलायनो बुजिलायनानै थानोसै ओइ एसुलि सिरि था नोङो नोंनि नामाथ' हाथरखि जानोनो नाङामोन एसुलिसो जानांगौमोन नोङो गोदाव सोराव बुंबानो जागोन ना आयै सिरि था नोंबो गथ' संसारनि ए टु जेड जेबोखौनो मिन्थिया दाबो बे एसुलिखौ लानानै फाग्ला जानानै बिमाखौनो माबा माबि बुंग्रासो जालायलांबाय दुइ बांद्रायथारलै नोंना आयै माथो खामानि दंबावो नोंना आबा नंगौब्लाबो नङाब्लाबो बे हाथरखियानोसै बारा दावराव जानालै आयै गावनि गोरोन्थिखौथ' नायला बाथ्राफोरखौ दान्थेनो नागिरदो औ हाथरखिनि फाग्लाखौनो बुंजायो आयै सोर मा सानो जेबो नांजाया बांद्रायखौबा नोंहामजोजों बुलायहैथां मा बुंखो नों आबा माथो बिहामजोनि दावराव जाबाय थायो फालाय दे आंनि सिगाङावनो बुलायलायना सानैजों सोर देरहायो बिहामजो बुलाय नामा फै आंना बाराखौबा बुलायना दोनदोलै ओमफ्रायथ' मा खोनासंनो लुबैदों नामा बे आंनो एफा आखाइ दङ नामा बेखौ थाङा माने बै मानसिफोरखौनो लिंहर जायजों रायलायनो नुदों अब्ला बिसोर मानसिफोरा दा खारनानै दङ दाथ' जोंखौबो हामला खालामदोंना बिसोरो फैसा होनां खामानि मावखादों बे बै गोथै सह सिख्लाया सोरमोन सोरनि लासमोन बेयो आंलाय मा मिथिगौसि मालायबा सोर गोथै सह मालाय डक्टरफोरासो पुलिसफ्रासो नागिरनानै दिहुनदों आंथ' मिन्थियाना थ' माहायाबा आंखौ गोथै बेफारि सानखो ना माखो नोंलाय गोथै बेफारि आंनि न'खरनि मानसिफ्रा जाहाथे आंखौनो थैबाय होननानै सानना लाथों बेफोरबायदिनो आयै थङालि एसुलि सिरि था नोङो लिंहरनो हायाना आबा अब्ला आंखौ मानो हमनो नागिरदों नोंसोरो आबा बुथारखादोहाय आंखौ बिदिबा बुथारखादो बेबायदि दिन नुनो थाखाय आं बेबायदिनि थाखायसो नोंखौ खांदोंमोन आबा इसोर आंखौ थिखोनानै लांदो जमराजा लांफैदोहाय जमराजा आंखौ लांफैदो होमबाबो फोथायला आंखौ इमान बेफोरबायदि बुंबाय अब्लालाय आबा आंखौ फोथायथाराथ' नोङो फोथाय आं आयै नोंखौ बेबायदि गाफ्लानायाबो गाफ्लानायसो सानदों नामा आं नोंखौ निमाहा होगोन गोजावनानै हाबाब खाफाल आंनि आयै थेबाव आंबो दुखु मोनदों आयै नोंखौ एसे थाहाय फाग्लि हेबा होखाया बेनो बे नङा आयै नोंसो गासैबो खारनानो नोंसो गावनि बिमाखौनो बेबायदि फानदायनानै जेलाव हरनो सानबाय नों आबा इसोर थांखाथारनांगोन नों आयै अब्लालाय आबा गावनि बिमाखौनो नायनो हालाना एसेबो थैलाना आं थैनायानो साबसिनसै इसोर
नाटक खालामदों ने आयै थ' ओरैनोसो ड्रामा खालामदों बियो Drama खालामनाया बा दाबो बिमाखौ drama खालामनायसो नुदों मेहेर हनै माला बिमाया ओइ नंखायसो बेफोरो बाहानासो नागिरदों बियो माबोरै बासाया ने नङा हनै मेहेर मा खालामबावनो आंलाय फिसालाबो आंखौ सैलाबालाय नोंसोरो गोजोनै थादो आबा बिहामजो थ' ओरैनोसो खालामखादों बियो नायाबा होनबालाय आयै बिमाखौ नांलानि आबा बेनो आंखौ नांला आयै मा खालामखो नोङो ओइ आयै दाना मा जाबावगोन फालाय नोंखौ जेबो जानो होआ आयै ओइ आयै नोंखौ दानो हस्पिटालाव लांगोन आं जेबो जाया नोङो र' जेबो जानो होथारा आङो जेरि साना मोन्थाइखौ लानानै थांबाय बिबैनाव दसे ओरैनो गावसोर बिदा फंबाय बेरायहैनो होननानै बिबैखौ नायनोनो बिसिनाबालाय बिदिनोसै आरो आं फन हरदोंमोन आबानो हमाखिसै गारि सालायदोंमोनदां बेखायनो हमासै दे बिबैनावसो थांदों दा दायो फैगोन बियो ओमफ्रायथ' एमि मा जाखो नोङो दासिमबो खेबसेबो सोङासै जे इलिसा नानिया माबोरै दङ मानो सोंनो आंलाय जेरि बेफोरबायदिखौनो सोंबावो नामा नाथाय नों सोङाब्लाबोथ' आं नोंनो खिन्थानो सानदों ओरैनोथ' बिदिनोसै आरो दाथ' संसाराव हाबबाय नालाय जोंहा मिजिं बाबुआबो रायलायनाय होननाय जोबोद मोजां सरि दाथ' जावैसोसो जाबावबाय ने बाददे जेरि नों सोङाब्लाबो आं मिथिगौ नोंनि गोसो सिङावथ' बेखौनो सोलिगासिनो ना नोंनि नोंसासा माबोरै दङ हजों बुंबायना जेरि आं मिथिनो लुगैया बे माबोरै दं माबोरै गैया नोंसोर थांदों दे जेबो नंला थांबानो जाबाय नोंसोर मा खालामनो गोसो मा खालामा नोंसिनि गोसोसै नाथाय आं बेफोराव जेबो हाबदेरा आरो आं खुसिबो गैया जेबो बेफोरबायदि औ जोंहाथ' आरो नों नायाब्लाबो जों बिमादै बिबथियाथ' नायगोन ना हजोंबो नानिया नोंखौ सोंदोंमोन आंनि आइया माबोरै दङ आंखौ रागा सोंदोंना आं आइखौ गोबां दुखु होनानै फैबाय बेफोरबायदि नोंसोरलाय मानि सोंफ्लानाय बेलाय औ बिमा जानानै नोंहाबो रागा जोंनायनि मोन्थाय दङ जिहेतु गथ'आबो बेफोरबायदि दाय मावबायब्ला जियानो जा नाथाय हले जोंना जावैसोआ एकदम हिट खाथारहाय माथो होनाय आरिनाय गासैबो दे जेखियानो जा नों जेसेबां हायो सम ला बै समखौ नेना थागोन आंबो जेब्ला नों जोंहा नानिखौ अनफिनगोन आमथि जेरि मेहेराबो बिमानाव थांदोंमोन माथो फैयासै दाबो बिहामजोखौबो लांफादोंमोन ने औ ओमफ्राय माथो फैयासै बिसोरलाय बिमाजोंसो खमफु गेलेहैबाय बिसोरलाय नांलाय बुंलायनो गौथ' आरो बिमायाबो जिबायदि आरो फिसालायाबो जोंहा जेनखिया जारलासो जागोन बिसोरजोंबो दे थाथ' होनबा नोंहा माब्ला समफोराबो बेफोरबायदि बारलायलाङो ओइ जेबो फात्ताखौनो मोना माथो मा जाखो डक्टर नाथाय बेफोर जाथाया बोरै जानो मोनखो माबोरै जानाय जायो बेफोरखौ उनाव सोंबाय था आंनि आइखौ गोख्रै बासाय डक्टर सार जेरैखि जायाबाबो आइखौ बासायथारदो बे जाय बिसखौ जादों बेथ' जोबोद गिलु बालु बिससो ना मानसियालाय सुइसाइडसो खालामदोंमोन ना माथोमोन बेफोरबायदि जेबो नङा नों जोंखौ बायदिसिना सोंबाय थानो ना गोख्रै बासायनो दाय जों जोंनिफ्रायथ' हानायमानिखौ नाजादों नाथाय दा जिउआ जोबोद खाथियाव दङ आयै आंनि आइनि जिउआ खाथ्रायाव बेफोर माबायदि जानो मोनखो दा आइनि जिउआ खाथियाव दङ जों एसेबां मानि बिदि बुंद्रायना मोनदां मेहेर आयै जेबो जाया नोङो जेबो जानो होआ आं नोंखौ मेहेर आइ उन्दैमोननोबो खिन्थाहरबा मोजां जासिगोन ना नाथाय आइनि जिउआ खाथ्रायाव मा जाजोबखो मा सानखोमोन जानांगौ आइया गावनि दायनि गोरोन्थिखौ फस्थायनानै बेफोरबायदि खालामबाय अब्लाबो बिदिखौथ' आं सानाखैमोन आयै मानो बिदि खालामखो नोङो जोंनि इसोरनाव आरज गाबगोन मेहेर आइया जेबो जाया दे थाबैनो मोजाङाव फैफिनथों आइया दे होमबा लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों आरोथ' इमि दस्तिनि भिडिअखौ सेम भिडिअखौनो होफिननायबो दंबावलै स' बेबायदि दा खालाम गाव गावनि साननायजों बानायनो हाया नामा दिनै गावजों गाव बेबायदि हामाना अके जियानो जा लोगोफोर थांथ'नोसैलाय